खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि न'खराव धोन दौलत बांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृष राशि, गावनि साननाय बादि खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोरैनो खुसि मोनखांगोन। मिथुन राशि, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन, खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। कर्कट राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिनाय सोमजिखांगोन। सिंह राशि, समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव मान बांगोन। कन्या राशि, नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। तुला राशि, समखौ ओरैनो हगार हरनो गोसो जानाय नङा, बिबान लाना खामानि मावनो लुबैगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि थांखिया फेलें थांगोन, बिमाया जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि, हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। मकर राशि, नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि, माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, न'खराव सान्थि फैगोन। मीन राशि, मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।